लाखुमाया बिदि ला जोंना लाखुमाया ना लाखुमाया लाखुमाया बिदि लाखुमायाबा जाया नोंसोरसो मा सानो खिन्थु आंनि थाखायबा माने बोराय बुरै खोथा सिखुमालायनाया थिग नङा आरोखि संसाराव बेले बेजे जायो नामा बिराद मानसिफोर दंना खोथा लाखुमाग्रा खिन्थु माखासे गैजासो लाखुमागोन दे आंबो एसे भिडिअ देखायलांसै हाबाया जोब्बाय नालाय आथिमंगला ओमफ्राय नै सावगारगासिनो दङ गैला जोब्बाय दिनैहाय नै खादाया लाइन लाइन दंबायो बेदर आग्लायनाय नैबेलाय नै बेदर आग्लायनाय आरोखि ओंखामफ्राबो बिराद आग्लायलाबायदों बर्तन सुनांसिगौ नै बिखुनजो जानायफ्रा सुगासिनो दङ औ बिखुनजो जानायफोर सुगासिनो दङ उफाय गैया बिजामादै गोदान मोनजेनदों दासो फार्स्ट बिजामादै गोदान मोननायनि इन्टारेस्टआवनो मावख्रुबदों दे बिजामादैखौबो ओरै मोना बिदि खस्थ' खालामनानैसो मोनो बिजामादैखौबो औ खस्थ' नङाबा मोनथारा औ जा हिर' जोंना बिजामादैयानो नै बाव दै दोनदों आरोखि हिर'खा डेन्जार हिर' मोजांखाना बिजामादैया बाख्नायनांखागोन हिर'सो नै औ नै हाब कारेन्टखौबो खोमोरा हनै दाबो हनै जोंगासिनो ओमफ्राय बेहा साहा लोंनायाव मुखुब बेहा साहा लोंनो गोथावखा लाल साहा दे गान्दाबिलनिसो ए लोंजोबखा लाल साहा दंबायो दा दे लोंजोबखा गारजाया बिजामादै दासो फार्स्ट मोनजेननायनि दागारखा मोनसेबो जाजोबखानांगौ औ हुथ्रु जाजोबखा बिजामादै फार्स्ट गोदान मोननायनि नालाय माथो गारजाया मोनसेबो हनै बिखुनजो नों गेसखौ सावला बेखौ बेखौ गियो नामा एमफ्राबो बहाय दोनलाजोब्बाय ओमफ्राय नै बहाय अमाबो दं माथो अमा फैदो अमायालाय ए बाब गिदिरथार माथो मानै ओमफ्राय बैयावबा गिदिरथार हनै जेबो खालामनो रोङा नै दलदल' उन्दुना थाखादों जाला अमाया जेबो पेट फुट गैया अमाया नै साराय मग जग दङ आरोखि बेखौ हैजोबनोसै ने दा सुनानै औ नोंसोर सुनानैल' हरनांगौ दा दे होमबालाय गाद्रा गुद्रा जोबसै आथिमंगला जोब्बायना नै जगफोरा दा लांफैजोबसिगोन बेखौ नैबे साहा दोनग्रा माबामोन आरोखि जोब्बाय दिनैहाय लांदां फादांसै आरोखि मानि खेबा जानांगौ बबेहाय थांनो ओंखारदों लान्जायफोर मोनजायो खोमा होननानै आयु बेना मोजांथार सिख्रि आबौसो जायोदां ना आबौसो खोना जोब्बाय दा बेखौ बोखारना लांसिगोन दाहाय लांगोन ना बेखौ दिनै लांजोबसिगोन आरोखि आथिमंगल जोब्बाय दिनै ना आलफ्रेडनि आथिमंगला सैमा
Tot, ura मानसि ura दा? Tot, tinggalnya sैमाया. माथो नाम सैमानालाय? सैमाना मा नाम? Bela bela bela. Oइ, देन्जारलै. नै सैमाया सोरनि? थ' खायासो गबायसो. थोस. गनानै फैदोंदां. ओइ, दे. दोद. साला हासुयो. हाट साला. दे जादो. मैयानिफ्रायनो खस्थ' खालामबाय नोंसोरो. दे. नै साराय बर्थन सुखांनानै एसे ब्रेकफास्ट खालामबाय. नै नाहा खस्थ' खालामबायमोनानो गिदिर बर्थन सुखांजोब्बाय हनै. ओमफ्राय नै दासो ब्रेकफास्ट जोंहा. औ बिराद गिदिर सुनांबाय. दे जादो. दे. नों बायदिखा गाव बायदिखानो पापरा